दुखुनांथाव खौरां। मोनसे समाव मानसिया जोनोम जायो आरो मोनसे सम सफैनाय लोगो लोगो सानसे समाव बयबो थैनाङो। बे समा सफैयोब्ला सोरबा सासेया सोरबा सासेखौ बासायनो नाजाब्लाबो रावबो बासायनो हाया। नोंथाङा लाख लाख थाखा फैसा खरस खालामब्लाबो थांनांगौ सम सफैब्ला थैनांगौ जाथारो। बेबायदिनो चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि थागिबि एबा बारग' NDFB सुग्रेब बर'आ बे बुहुमाव गैलिया। न'खरनि सुबुंफोरा हाजार हाजार लाख लाख रां गारनानै बेरामनिफ्राय रैखा होनो नाजादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, नाजासेयावबो बिथांखौ बासायनो हायाखैसै। गमामायैनो न'खरनि अनजालि बिसि आरो फरायफुबाय थानाय सानै गथ'फोरखौ गालांना अराय समनि थाखाय मेगन मेसेबलाङो। बिथांनि रुंसारि जानाय न'खराव मिरु इउनाइटेड फराम एक्स NDFBनि आफादगिरि सिला बसुमतारी, लोगो आफादगिरि नायस्रां औवारी, नेहाथारि दानसोरां नार्जारी, बिथांमोनजों लोगोसे आइ डमिनिक बि जायख्लं आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय एक्स NDFBनि बिबानगिरिफोरा नुजाथिफैनानै दुखु मोननाय फोरमायो। आरो ओनसोलनि बायदि बायदि बर'नि आफादफोराबो नुजाथिफैनानै खौरां लाफैनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि लोगो आफादगिरि नायस्रां औवारीया दुखु मोननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। गिबि गिबियावनो आङो खौरां लागिरि फंबायमोननिसिम मोनाबिलि समनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय। दिनै खोब दुखुनांथाव, जोंनि सासे गोख्रों बारग' एक्स NDFBनि 30 बोसोर दावहा नांनायनि गेजेराव बेबो सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। बिथांनि मुङानो जाहैबाय बि सुग्रीब। बिनि गुबै मुङा जाहैबाय सनेन बर'। बिथांनि जोनोम जायगाया बाक्सानिमोन, तामुलपुर एरियानि। दायो बिथाङा बेंटल हालामाव थाफैनानै गोबाव सम संसार जाबायमोन। खोब दुखुनांथाव, दिनै बिथाङा हरखाबै माखासे डायबेटिस बेमार बा गुबुन गुबुन बेमारनि गेजेरजों भुगिनांनानै हरखाबै दिनै रुंसारि जालांबाय। दा बे रुंसारि जानायनि बेलायावहाय जोङो इउनाइटेड फराम एक्स NDFBनि गासैबो दैदेनगिरिफ्राबो फैनानै बा गासैबो बारग' NDFBनि दैदेनगिरिफ्राबो फैनानै दिनै बिथांखौ दिनै जोबथा बेवहाय मान बावफैदों। बे मान बावनायजों लोगोसे जों दिनै गोबां दुखु मोनदों जे बिथाङा दिनै हारिनि थाखाय 30 बोसोर दावहा नांनायाव मेङा जासे, जिराया जासे, फावसया जासे, साहसि गोसो गोथार लानानै जेबाजे मावबोदोंमोन। दिनै बिथांनि मावबोनायखौ जों रायखांथारनांगोन बा जों दिनै बाख्नायनांगोन। दिनै जोङो आरोबाव एकर्ड जाखांनायनि उनावबो जेबाजे क्ल'जआव थानाय माखासे खामानिफोरखौ मावफुंनो हायै खामानिखौ मावनांगौनि सार्थ'आव दिनै गासैबो एक्स NDFBफ्रा ज' जाफिनजोबनानै दिनै जों मोनसे इउनाइटेड फराम एक्स NDFB मोनसे आफाद जों दाना लादोंमोन। बे इउनाइटेड फराम एक्स NDFBआवबो दिनै बिथांखौ जोंनिनो सासे स्पक पार्सन हिसाबै बा बुंथिगिरि हिसाबै दिनै बिथाङा गिदिर दायथ' दंमोन सेन्ट्रेलनि। दिनै बेनिखायनो दिनै इउनाइटेड फरामनि जानानै जों दिनै जोबोद दुखु थाबाय। गिबियाव जोङो बेखौनो बुंगोन, बारग' NDFBनि जानानै दिनै सुग्रीब बिथांनि दिनै फेमिलिया दिनै खोब दुखुआव गोग्लैसिगोन। मानो होनबा दिनै बिनि फिसाफ्रा उन्दै उन्दै सानै, हौवासा सासे आरो हिनजावसा सासे थालांबाय। दायो आलाय सिलाय जागोन। दायो बिथांनि न'खरखौ जों माबायदि हेल्प खालामनो हागोन, बिनि थाखाय जों बारग' NDFB हिसाबै जों बहुद सिन्था खालामदों। दायो मा खालामनो, मानसिनि जिबन गासैबो दिनै आफा अबंगसायनि सायावनो थायो। गाव जेखौ सानो बेखौनो दिनै मावो, इसोरनि साननाय खामानिफोरो। थिग बेबादिनो दिनै बिथाङा अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय, गावनि अनजालि बिसिखौ नागारलांबाय, गावनि जोनोम होनाय फिसा हौवा सासे आरो फिसा हिनजाव सासे आरो जोनोमगिरि बिफा दं आरो बिमा दं आरो बिदा बिबाजै बिदा बाय बाहागि जाथि खुरमाखौ अराय समनि थाखाय दिनै बिथाङा बुहुमखौ नागारलांबाय। बिनि थाखाय जोङो बारग' NDFBनि जानानै दिनै गोबां आरो गोथौ दुखु मोननाय जों फोरमायो। बिथाङा बेसेबां बेट्सनिमोन? बिथाङा 12 बेचनिमोन।
बिथांनि जितु जयेना जाहैबाय 1997 बिथाङा जयेन जादोंमोन। बे 97निफ्राय फैयै फैनानै दिनै 2022-27 जानुवारिसिम बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनसिमाव बिथाङा खुनु मोनसे लर सर थायालासेनो दिनै गोख्रोङै खुनु सारेन्डार जायालासेनो रावनिबो खोथा बाथ्रा खोनासङालासेनो दिनै बिथाङा गोख्रोङै दिनै गोसोखौ हमथाबथारनानै दिनै बिमा बिफा भाइ बागि जाथि खुरमाखौ हारा हास्थि होनायनि गेजेरजोंब्लाबो दिनै बिथाङा सौसिबोनानै दिनै बे अबस्थायाव दिनै बिथाङा सोरखिबोनो हादोंमोन आरो दिनै एसे गावबो थिलेबलेब मोनसे न'खर संसार दानो थाखाय दिनै बिथाङा जुजिबाय थादोंमोन। दिनै बे समावनो दिनै बिथाङा अराय समनि थाखाय बे न'खरखौ नागारलांनाय जाबाय। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।